सावगारियाव नुनाय रेनेटास नोभा नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों रेनेटास नोभा बेयो मोनसे प्रडाक्ट दा बेनि सोमोन्दै नोंथाङा गोबां ससियेल मिडियायाव नुबाय जानो हागौ गोबां इमप्रुभ जानाय रिजाल्ट खोन्थानायबो नोंथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेरजों एबा नोंथांमोना जेबा पाब्लिक प्लेसाव खोनाबाय जानो हागौ आरो जेबो खोनायाखैबाबो नोंथांमोना रेनेटासनि दावरावखौ नोंथांमोना खोनागासिनो दङ जानो हागौ दा बेनि सोमोन्दैनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय आङो रेनेटास नोभानि सोमोन्दै एसे रिभिउ खालामनायजों लोगोसे नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लानाय जादों दा बिनि सिगां नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजिनो हागोन बेखौ आं बुंग्रोनाय जादों आरो लोगोसे जायफोर नोंथांमोनहा इउज खालामगासिनो दंखायो रेनेटास नोभाखौ बिथांमोनहा मिथिगौ हथात आरो बिथांमोननि बिजनेसखौ जायफोर बिथांमोनहा गेलेदों बिथांमोनहा मोजां प्रफिटबो मोनगासिनो दङ दा बाहाय मोननै प्रफिट दङ मोनसेया जाहैबाय जाय इउज खालामो बेनि थाखाय बेयो प्रफिट मोनगोन आरो बिनिफ्राय जायहा बिजनेसनि लाइन लादों बिथाङा प्रफिट मोनगोन दा बाहाय मोननैबो बिथिंनि प्रफिटखौ आं बाहाय खिन्थानो आखायाव लानाय जादों आरो नोंथांमोननि थाखाय जोबथारनायाव आङो नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा बुंनानै होगोन दा जेखि जाया रेनेटास नोभा नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दङ बे सावगारियाव नुनाय रेनेटास नोभा प्रडाक्टआ जाहैबाय आमेरिकान प्रडाक्ट USA आव बानायनाय दा बेखौ नोंथांमोनहा फारि नायना लाबानो नुनो मोनगोन आरो बेखौ इन्डियायाव गोबां गुबुन जायगायाव डिस्ट्रिबिउटर एबा सेलार हिसाबै बेखौ शेयार खालामनाय जादों दा बेनिफ्रायनो जोंबो मोनदों दा बावैसो 2018 आव फैदों हिसाबै आरो नै दा जोंनि आसामावहाय फुरा इउजफुल जानानै दंगासिनो दङ बे प्रडाक्टआ दा बे मोनसेल' प्रडाक्ट बेयो नाथाय बबेबा मोनसे मुलि एबा बबेबा मोनसे थि बेरामनि थाखाय जों मुलि होननानै बेयो फानजायाखै बे जाहैबाय मोनसे आदार फुडसो जाय जोंनि देहायाव मा थानांगौ मा थानाङा बेफोर गासिबो गुदि खिथा थानांगौ भिटामिनजों लोगोसे माखासे गुनफ्रा जोंना बे गासिबो रेनेटास नोभायाव दङ बेखौ नोंथांमोना फारियै नायबा नुनो मोननाय जाहैगोन मोनसे बथल बेयो नोंथांमोना नुनो मोनदों बे बथलाव केपसुल थायो केपसुला गासै टटेल 120 पिस दङ 120 ता केपसुल्सफोर दङ दा बे केपसुलजोंनो खामानि होगोन दा गोबाङानो बेखौ जानायनि गेजेरजों सोरनाबा गेस प्रब्लेम बबेयावबा नुदों नोंथांमोना पेरालाइज जादों सानाय सुनाय जादों खमायदों पेरालाइज जानाय बिसिनायाव गोग्लैसोनानै थानाय डक्टर अजा बायदिसिना नायनानै हानायाव हामाखै बिथांमोना रिजाल्ट मोनदों थाबायनो हादों बिथांमोनजों लाइभ भिडिअ खालामनानैबो हगारनाय जों गोबां नुनो मोनदों आरो आंनियावबो दङ बेफोरबायदि गोबां नुनो मोनबाय दा बेनिफ्राय सोरबाया डायेबेटिक्स पेसेन्ट डायेबेटिस जादों माने सुगार जादोंमोन बिथांमोनाबो कन्ट्रलाव फैबाय प्रेसार जादोंमोन कन्ट्रलाव फैबाय सोरनिबा गेस्ट्रिकनि प्रब्लेम गेस्ट्रिकआबो कन्ट्रलाव फैबाय आरो मोजां जानायनि लामायाव फैबाय सोरनाबा बिगुरनि एलार्जि प्रब्लेम बेबो क्लियार जानाय दा बेफोरबायदि गोबां जों इमप्रुभमेन्ट जानाय बे रेनेटास नोभानि सोमोन्दै जों मोनदों दा बाहाय बे हिसाबै जोंनियाव जायफोर बाहायबाय बिथांमोनाथ' रेगुलार बाहायदों ओमफ्राय जायफोर बाहायजेनदों दासो बिथांमोनाबो एसे एनै हमनो हादों दा बेयाव ओंखायनो रेनेटास नोभाया जोंना आथिखालाव आसामल' नङा नर्थ इस्टजों लोगोसे फुरा इन्डियायावनो बेयो फुरा इउजफुल जानानै दङ जायनि थाखाय एभेलेबल नङा दासिमबो एभेलेबल नङा जाय एजेन्ट बेनावल' थायो आरो बिथांमोनाबो मोननो थान लोगो अर्डार होबानो मोननाय जाया दा बेबायदि इउजफुल जानानै दंगासिनो दङ नाथाय गोबाङानो नेगेटिभ थिंकिंजों सानलाङो रेनेटास नोभाया मुलि एजेन्टआ लाब जानायनि थाखाय फानो दा एजेन्टफोरा जोङो सोंनायाव मिथिनो मोन्दों एजेन्टफोरा जासियाखै रावनोबो जायहा बाहायदावदों जाय जादों बिसोर थांदों खोनादों लायदों रावनोबो जासिनाय जायाखै आरो दा बेबायदि ओमफ्राय मुलिया जाहैबाय बबेबा मोनसे थि बेरामा सोलिफुबाय थादों डक्टरजों ट्रिटमेन्ट लागासिनो दङ बे समाव बेखौ जायिया मोजां जायोबा जाय फानग्रा बिथांमोना जेखि बुङा नोंथांमोना सोरबाफोर जादोंबा जानो नाङा आरो बेखौ रिएक्सनबो जानो हागौ दा बे हिसाबै बेखौ मुलि जाबाय थानाय ट्रिटमेन्ट थाबाय थानाय गुबुन मोनसे कर्सजों एल'पेथिक बा हमिअपेथिकजों ट्रिटमेन्ट थाबाय थानाय समाव बेखौ जायाबाबो जायो बेनिफ्राय ओमफ्राय 18 इयार्सनि बिल' एबा 18 इयार्सनि गाहायनि उन्दै गथ'फोरनो बेखौ जाहोनो नाङा होनदों बाहाय गासिबो डिटेल्स दंजोबो नोंथांमोननि थाखाय आङो बेखौ डिटेल्स खिन्थानो थाखाय मोनसे पेजाव लानानै थांनि पेजाव नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन गुगोल क्रोमाव आं बिदों रेनेटास नोभानि माखासे डिटेल्स नोंथांमोना आं गुगोल क्रोमाव लाबोदों दा बाहाय नुनो मोनदों रेनेटास नोभा नोंथांमोना बाहाय नुनो मोनबाय भिटामिन आरो डाइटारि साप्लिमेन्ट्स बाहाय खिन्थाना होखादों टटेल गासिबो 13 एसेन्शियेल भिटामिन्स दङ
7 नेचारेल सर्स अफ गुड फाइबार दङ, बेनिफ्राय दङ 20 एमिनो एसिड्स, बेनिफ्राय दङ 9 एसेन्शियेल ट्रेस मिनारेल्सफोरबो दङ। जोंनाव जाखौ जोङो सानफ्रामबोनि जानाय लोंनायाव जों बुथुमनो हाया एबा लकेलिटि हिसाबै जोङो बैफोर आदारफोरनि सोर्सखौ जाय फिथाइफोराव थायो जों बेखौ जों मोनजाया, बबेबा आदाराव दङब्ला जोंनाव जायगायाव जों जा दं बेखौ मोनजाया, बा गुबुन जायगायाव थानाया जोंनि सिंखौ मोनजाया, बेफोरबायदि जायो। नाथाय गासिबो बेयाव जमा दंजोबो आरोखि, ओंखायनो बे प्रडाक्टआव इउसफुल जादों। बेनिफ्राय एसेन्शियेल फेटि एसिड्सफोर दङ, ओमेगा 3 आरो 6 आरो 9 दङ। बेनिफ्राय हाई क्वालिटि अफ एन्टक्साइडेन्ट, बे जाहैबाय गेस प्रब्लेम खालामग्राया, बेनो होखारग्राया। आरो 40 टाइप्स अफ जेन्टन दङ। बेफोर गासिबो डिटेल्स दङ, नोंथांमोनहा बेखौ नायना लाब्लानो जाबाय। जेबो नङा, रेनेटास नोभा वेलनेस होबानो नुखाबाय, नोंथांमोना बेखौ बायोबा नुनो मोनगोन आरोखि। बेनिफ्राय बेनि एमआरपिनि खोथा रायलायोबा एबा प्राइसनि खोथा रायलायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन बाव 1500 दङ। बेनिफ्राय ओरैनिबा डिटेल्स नुनो मोनगोन। सर्सआ जाहैबाय फ्रुइट्स दङ, फिथाइ सामथाइनिफ्राय बानायदों। ओमफ्राय मा दङ, रुट्स, रोदा रुदु बेरि जातनि फिथाइ, जों मा होनो बिदिखौ जाम, ओमफ्राय सेरि जातनि दङ। बेनिफ्राय दङ मशरुम, मैखुन जातनि दङ, आरो लिफ बिलाइ बायदिसिनाफोरनिफ्राय नेचारेलि सर्स बुथुमजोबनाय आरो। बेनिफ्राय मा जानो हागौ नै बाहाय भिटामिन्सफोर, प्रटिन दङ, आयरन दङ, फलिक एसिड, ओमेगा दङ, दहायनो खिथाखादों, नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों, गासिबो केलसियाम गासिबो दंजोबो आरो। दा बे हिसाबै सोरनियावबा केलसियाम प्रब्लेमनि थाखाय बबेबा मोनसे बेराम जादोंमोन जानो हागौ, बे जानानै क्लियार जागोन। सोरनियावबा आयरननि प्रब्लेम जादों, बे बिथाङा बेखौ जाबा बेखौ मोननो हानाय जागोन। दा बेबायदि आरोखि, ओंखायनो गासिबो रिजाल्टआ अके जाजोबदों बयनियाबो। दा बेवहायनो इउसफुल जादों, नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बाहाय 120 भिस थायोमोन, दहायनो खिथाखादों नोंथांमोना केपसुला 120, बेखौ नोंथांमोना डिटेल्सै नायना लाब्लानो जाबाय। गावबागावबो वार्निं होनाय दङ, नैबाव 18 इयार्स जानो मोना, बेखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। टटेल एमआरपि रेटआ 1549 बेयाव। ओमफ्राय नोंथांमोनहा नैबे वेबसाइट दं अफिसियेल, बे वेबसाइट हाबनानै नोंथांमोना नायनो हानाय जाहैगोन गासिखौबो। आरो नैबे मोनफा कुइसनखौ नोंथांमोना नायनो लानो हानाय जागोन, व्हाट इज रेनेटास नोभा, माने रेनेटास नोभाया मा, बेखौ नोंथांमोना बाहाय हाबबा नुनो मोनगोन। आरो व्हाट आर दा साइड इफेक्ट्स अफ रेनेटास नोभा, मा खालामोबा साइड इफेक्ट जानो हागौ, नोंथांमोना बाहाय नायदो गावबागाव। गोलाव जागोन भिडिअआ, नङाब्ला आं गासिखौबो मोनफा नोंथांमोननो खिथानो सानदोंमोन। दा जिखिजाया बयबो एन्ड्रइड मबाइल बाहायो, आरो एन्ड्रइड मबाइलावनो नोंथांमोना नायगासिनो दं जानो हागौ, ओंखायनो गावबागाव नायबानो जाबाय। व्हाट आर दा इमिग्रेन्ट्स अफ रेनेटास नोभा, बेखौबो नोंथांमोना नायगोन इनग्रेडियेन्ट्सखौ। बेनिफ्राय डास रेनेटास नोभा वार्क, खालामो ना खालामा, खामानि मावगोन ना मावा, जोंनो हेफाजाब होगोन ना होआ। हाउ डु आइ नो रेनेटास नोभा इज राइट फर मी, नोंनि थाखाय रेनेटास नोभाया मोजां नंगौना नङा, हथात नोंनाव मा प्रब्लेम दङ आरो बेयाव मा प्रब्लेमाव बाहायजायो, बेखौ नोंथांमोना डिटेल्स नुनो मोनगोन। हाउ शुड आइ टेक रेनेटास, नों माबोरै मोननो हागोन रेनेटासखौ, बेखौ गासिखौबो नोंथांमोनहा नायना लाबानो जाबाय। आरो डिसक्लाइमार दङ, डिसक्लाइमारखौ नायथारनांगोन, मोनफ्रोमावबो डिसक्लाइमारखौ नायनांगोन। बाहाय मा खालामोबा जोंनि गोरोन्थि जानो हागौ, बेखौ नोंथांमोना नायबानो लाब्लानो जाबाय डिटेल्सै। दा बे ओमफ्राय बिजनेस प्लाननि थाखाय आं नोंथांमोननो मोनसे पेज लाबोना होफैनो आखायाव लानाय जादों। बिजनेस प्लाननि थाखाय नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन, जायफ्रा बिजनेस गेलेनो गोसो जादों नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों। बाहाय दङ, दहायनि खिथानाय थानाय गासै मा दङ बेखौ नुनो मोनबाय नोंथांमोना बाहाय। दानिया नैबे बिजनेस प्लेनाव नोंथांमोना नुनो मोन्दों, नोंथांमोना जयेन जानांगोन। जयेन जायोबा फार्स्टआव नोंथांमोना बेसिकजों हाबनो हागोन। जेब्लाना बेसिकजों हाबगोन, नोंथांमोनहा गासै मोननै प्रडाक्ट बायनांगोन। मोननै प्रडाक्टआव नोंथांमोनहा 2160 जागोन बिला। बेनिफ्राय नोंथांमोना इनकामा 8% हाबनाय जाहैगोन। बेनिफ्राय रिक्वायर्ड रेंकआ नोंथांमोना NA आव गोलैहैगोन। बेनिफ्राय जुदि सोरबाया नोंथांमोनहा प्रमसनाव जयेन जानो गोसो जादोंबा, प्रमसनाव नोंथांमोनहा 6 पिस बायनांगोन। 6 पिसाव नोंथांमोना 6300 जागोन। 10% नोंथांमोना इनकामनि थाखाय गाखोनानै थाहैगोन। बेयाव कुवान्टिटि, डिफारेन्ट कस्ट, इनकाम, ओमफ्राय रिक्वायर्ड रेंक, बेफोर गासैबो दंजोबो। आफाटाराव दङ इन्टारप्रेनारनि थाखाय नोंथांमोना 40 पिस बायनांगोन। 40 पिसाव नोंथांमोना 41,000नि बायना मोनगोन आरोखि, डिसकाउन्ट मोनलांबाय थागोन। ओमफ्राय 16% नोंथाङा गाखोनानै थाहैगोन। रिटेल बोनास फाननायनि थाखाय नोंथांमोना बाहाय नुनो मोन्दों। रिटेल बोनासआ जाहैबाय, जुदि नोंथाङा मोनसे पिसखौ 1080नि बायनो मोनगोन, जाय बिथाङा जयेन जादों, बिथाङा गावनि आइडिजों खुलिनानै, आइडिजों लगइन खालामनानै एबा आइडिनि सायाव नोंथांमोना बायनो मोनगोन नालाय, बे बिथाङा 1080नि फान्ड बायनो मोनगोन। ओमफ्राय एमआरपिआ दङ 1549।
दा बेखौ ओंखायनो जुदि बिथाङा जुदि फानोबा सेल खालामोबा बिथाङा इनकामा लोगो लोगो थागोन बेनियाव मोनसे प्रडाक्टआव 469 बिनियाव लोगो लोगो स्पट इनकाम हाबगोन बिनिफ्राय आरो दहायनि नैबे पार्सेन्ट हिसाबै जानाखि थाबोनाय बेयो आरो टटेल उनावहाय काउन्ट जाबावगोन बे काउन्ट हिसाबै हाबबावगोन आरो दा बाहाय डाउनलाइन सिस्टेम दङ डाउनलाइन सिस्टेमाव नोंथांमोना बेयाव मोननै लाइन सोलांनानै फारि फारियै डाउनलाइननि बायनायनि सायावबो बिथाङा प्रफिट मोनगोन आरोखि कम्पानि नालाय दा बिनिफ्राय लट अर्डार खालामोबा बिथाङा गासै 934आवनो मोनगोन हनै नाम्बार 2 दङ होमबा बेनिया स्पट इनकामा जाहैबाय 615 आरो बिनिफ्राय डुएल टीम टनाराव हाबोबा हनै सोयोबा नोंथांमोना माबायदि जागोन आपग्रेड बोनास दहाय 3 नाम्बारावनो नुदों डाउनलाइन सोनाय सिस्टेमा फारनै सोनो हायो आरो बे फारनैनिफ्राय बे सानैनियावनो नोंथाङा मोनबावोबा बे सानैनि खिथुआव जागोन आरोखि उन सोलांबाय थाबानो जाबाय फारि फारि थालांबाय थागोन दा बेखौ नोंथांमोनहा बिथांमोनहा हाबगोन लकेल जाय मानसिनिफ्राय हाबगोन नोंथांमोनहा बिनिफ्राय लानांनो हागोन आरोखि बिनिफ्राय नैबावहाय दङ बेंक एवार्ड रिवार्ड दङ 7 नाम्बाराव एवार्ड आरो रिवार्ड दङ केस बनास मोननो हागोन होनदों एक्जिकिउटिभ जुदिबा टेप अवार्ड इन INR आव 10,000 जाहैयोबा बिथाङा 5,000 बनास मोननो हागोन ओरैहाय 10,000 बनास 1 लाख 5 लाखसिमहालागै बनास मोनहैगोन नै न'आव नोंथांमोना फाउन्डार एक्जिकिउटिभ जाहैयोबा नोंथांमोना नुनो मोनगोन रेंकआव गाखोयोबा 5 लाख खरि बनास मोनहैनो हागोन होनदों ओमफ्राय थर भेकेसन दङ थर बेरायनायनिबो नोंथांमोना मोननो हानाय जाहैगोन गासिबो आरोखि आरो नेसनेल लाइफ टाइम एचिभमेन्टबो मोननो हागोन आरो इन्टारनेसनेल लाइफ टाइम एचिभमेन्ट जोबोद प्रफिट दङ आरोखि ओंखायनो बिजनेसनि थाखायबो गोबां मानसिफ्रा बेयाव जइन जादों आरो हाबदों आरो आसा खालामो जायफोर बेकार बिथांमोनहा दा सोलिफुबाय थानाय हिसाबै सोरबाया गोसो दंबा नोंथांमोना बाहाय जइन जानानै बेखौ खालामनो हानाय जाहैगोन दा जेखि जायानो गोबाङानो नेगेटिभ कमेन्ट होगोन आं मिथिगौ होमब्लाबो नोंथांमोनहा जेखि साना मानो दा बेयावबो बिनि गोनांथिखौ मिथिनानै आंबो बेयाव जइन जानाय जादों आरो नोंथांमोननि सोरबाया प्रडाक्ट नांगौ जायोबा डिसक्रिपसनाव नाम्बार दङ बेजों कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनहा डिटेल्स लाहरनो हागोन आरो गोनांथि जादोंबा नोंथांमोनहा जगार खालामनो हागोन आरोखि कन्टेक्ट नाम्बार दङ आंनि बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन आरो नोंथांमोननि थाखाय आङो सिगाङाव जायफोर मानसिफोरा हामबाय बिसोरजों मोगा मोगि खालामनोबो नोंथांमोनखौ सेस्था खालामदों बे हिसाबै नोंथांमोननो डिसक्रिपसनाव माखासे लिंकफोर होनाय जादों जाय लिंकफोरा नोंथांमोनखौ फेसबुक एबा इउटुबाव लानानै थांगोन आरो रेनिटासनि प्रफिट मोननाय एबा रेनिटासजों साक्सेस जानाय मानसिफोरनि लाइभ भिडिअ बायदिसिनाफोर नोंथांमोना नुनो मोनहैनाय जागोन बेयाव फारि फारि नोंथांमोना मिथिना लानो हानाय जागोन दा बेनिफ्राय आरो मोननैसो खोथा दंबावोमोन रेनिटासनि सोमोन्दै नोंथांमोनहा बेखौ डिटेल्सै नायनानै लादो ओमफ्राय जायफोर बिथांमोनहा नेगेटिभ एबा सोरबाया रिएक्सन जुदि मोनदोंब्ला नोंथांमोनहा बेवहाय कमेन्ट्सआव फोरमायहरगोन आरो आंनि नाम्बारजों शेयार खालामहरगोन आं आसा खालामदों मानो होनबा रिएक्सन जाया नङा जायो 100आव 10%आ रिएक्सन जागोन खायफानाव सोलिया जानो हागौ बे जाखागोन मोनफ्रोमखौबो मोजां थाया दा बे हिसाबै नाथाय मेक्सिमाम मोजां मोनदों हिसाबै बेखौ खालामनाय जादों आरो जायफोर नोंथांमोनहा बिजनेसनि गेलेनो सानदों नोंथांमोनहा जबरदस्त खालामनो नाङा रावखौबो आरो मुलि होननानै नोंथांमोनहा बेखौ बाहायनो मोननाय नङा इउज खालामनो मोननाय नङा बिदि मोनसे आदारसो दा बे हिसाबै नाथाय गोबाङानो जोंनो मुलि होननानै थुमुक हामो होननानै जोंना गोबाङानो जबरदस्त खालामनानै फाननाय एबा बिजनेस गेलेनायखौ जों नुगासिनो दङ दा बेखौ बन्द' खालामनांगौ हायोब्ला ओंखायनो जायहा मोजां मोनो बिथांमोनहा नागिरगोन आरोखि ओंखायनो नोंथांमोना जुदि बिजनेस गेलेयोबा जबरदस्त खालामियानो मोजां आरोखि दा बेहाय मोननै बुंनांगौआ जाहैबाय आंनि न'खरावबो बेखौ इउज खालामदों फारियै डायबेटिस पेसेन्ट सानै आरो सासेया जाहैबाय गेस्ट्रिक प्रब्लेममोन सानथामबो नर्मेलाव फैबाय गेस्ट्रिक प्रब्लेमा दा सेलेन होनायनिफ्राय सेलेनजों जाय थायोमोन बिथाङा सब समाय बिजिजों जाय थायोमोन बिथाङा दा बासायनानै फुंनानै दङ जोंनि न'नि मानसि दा बेनिफ्राय आरो जाय डायबेटिस पेसेन्ट कन्टिनिउ एल'पेथिकनि मुलिजों थांनानै दङ दा बिथाङा एल'पेथिकनि नागारनानै बेजोंनो सोलिगासिनो दं आरो नर्मेलाव फैगासिनो दङ जाय बेक्तिगत फादार जायो आंनिनो बेनिफ्राय बेबायदि गुबुन गुबुन गोबां आरो सानाय सुनायनि गामि आरो जोंनि गामियावनो आरो गुबुन गुबुन ओनसोलाव बेबायदि साक्सेस जानाया दंगासिनो दं बे हिसाबैसो जादों नङाबालाय गोबां गोबाव जाबाय बे रेनिटासनि जानाखि दावराव एबा जानाखि जोंनि रेनिटासनि डिमान्ड जानाय बेखौ जों गोबांनिफ्राय नुगासिनो दङ दा अब्ला लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा जुदि नोंथांमोनहा सोरबाया गोनांथि जादोंबा बेखौ लानो हानाय जाहैगोन आरो जायफोरा बाहायगासिनो दं प्रडाक्ट मोनाखै नोंथांमोनहा बेखौ प्रडाक्टखौ अर्डार खालामनो हानाय जागोन लिंकनियाव डिसक्रिपसनाव मोनसे नाम्बार दङ बेजों दा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन
बयबो गोबां दावराव जादों, सोरबाया इनसाल्टबो खालामदों, नाथाय जाय बाहायो बिथांमोना मिथिदों। मानो होनबा इनसाल्ट खालामनायाबो गोनांथि दङ आरो खालामगोनाबो बेथ' नोंखागौ सियरखा। मानो होनबा जोंनि समाजाव हिसाब गैयै बोसोरे बोसोर गोबां कम्पानिफोर फैबाय, मुलियानो जा फैसायानो जा, नाथाय मोनफ्रोमबो दिनैसिम साक्सेस जानो हायाखै। दा बेबो साक्सेस जानाय नङा, बेखौबो जोंबो मिथिगौ। बावैसो उनावनो बेयो गुबुन गुबुन कम्पानि, गुबुन गुबुन माखासेफोरजों बेयो डुप्लिकेट जालांगोन, बेखौ जों बुंनो हाखागौ। ओंखायनो मानसिफ्रा फोथाया, ओंखायनो बुंनायाबो बुंखागोन जेबो नङा। अब्ला जायफोर नोंथांमोना मोजां मोनो, नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय। सोरबाफोरा दङब्ला खिन्थाना होब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।